No, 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 no. दैजोंसो गायनाय नालाय आलि थेनानै होआखै आलि थेनानै होजोबनांगौ बेखौ दै थाबा हाग्रा जाया जाबाय एसे जानायालाय मोनजासिगोन जेने थेनेबाबो ओंखारथारो आरो जेने थेनेबाबो आइ नै जोंहानि खोलाहा गायबावाखैनो दिनै बेसेबां जाखो 16 आगस्ट जागुलायबाय माखासे नायनि सिगां गायनो मोननाया जाबायानो बरिया जाबाय जायो रनजितखौ गायनो हाया आरो गोजां बोथोर मोनहैबाथाय ओंखाराना थबसा जायो खिन्थु नैबे परिमला खस्थ' मस्थ'बाबो ओंखारथारगोन आरो बेयो सिन्था गैया जेने थेनेबाबो जासिगोन बियो थांनाय बोसोरावबो 25 मननि बारासो मोनदों हाग्रा दुजोब्बायमोन सेस साफा फुजोब्बाय नै फुङावनो सिखारनानै होथारदों नै साफा फुजोब्बाय अबाव थांखो मानसियालाय नैलाय हाग्रा फुग्राया माला हागोन नोंलाय फुजोबनो बेखौलाय अबस्था गैला हाग्रासो दुजोब्बाय अखा हानानै नारेंखला गिदिरथारमोन माथो नै थाइसे सिरिबाय नायदो नै अबस्था गैया जिबौ हाबा मा हाबनो बिदियावलाय दाबो खोमसिथार अखा फैफिनबावगोनसो नैबेखौ मा होनोमोनलायब्रा बुरि थखन भिन्दि सुरजानायाव मोजां बियो भिन्दि सुरजानायाव सिनिजों देग्लिनानै सेबनानै लोंनांगौ बे साइकेला जाहैबाय 2006 नि साइकेल ओरैबायदि बोराय जाबाय 800 ना 900 बिदि लानायमोन बे साइकेला ओरैबो नायदो नै अबस्था गैया आरो रुफुजोब्बाय नारें फिथाइखौ जाग्रायानो गैया रावबो न'आवनो थानाय जायाबा सोरांबानो दखानाव थाङो दिनै दखाना बन्द'खायसो नै बेहाय गय फबदोंमोन बुरखांबाय बैनि बस्थायाव दङ माखासे दखानाव लांबाय 400 थाखा फन दायो गया तेजपात नैलाय गया नै ओरैबायदि मोनामखायो खि बोराय मोनामखायो जोग्लावरि बानलु बिदै फुदुंनानै लोंनो हायो
बरिया नैबाव दं नै अबस्था गैखायालै गोजां बोथोराव दै फुदुंग्रा इयो दुगैनो मोजां जायो दै गुदुं फुदुंना लाबा बोरमा खाहैयाखै नै न'आवनो दङ दाबो फायखानाया ओइनै माबायदि गाबहेंहेंसो जाना दं अबस्था गाज्रि मैथ्रुआ माबायदि थादों नै बिराद पुरुना मैथ्रु दंफां इयो थैबाबो थायनायखौ गारा होननाय बायदि थायखायो